नोंनि थाखायबा दा जि मोनदों बिपिएफनि दैदेननाय समाव मानो मोननो हायाखैमोन बायदि खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बिएम सोदोब चेनेलाव बिटिआर जौगाथाय पार्ट बेवहाय बरायनाय थाबाय नोंथांमोना निश्चय नुदों बे लामाखौ बानायगासिनो दं आरो लोगोसे बेवहाय माखासे आइजो माहारिफ्रा माखासे जांख्रिथाय बाथ्रा बुंनो थाखाय आखायाव लादों बिसोरो आंखौ लिंहरदों गावसिनि जायगानि माखासे जौगाथाय खामानिखौ लानानै फोरमान होनो गोबां माखासे सुबुंफोरा खामानिखौ मावाखै होनदों बिनि थाखायनो आइजो माहारिया ओंखारबोदों जे मानो मावाखै जोंनि जायगायावथ' मावदों स' बैथिं नुदों कनस्ट्राक्सन स' बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिनो लागोन आरो ओरै फारसेथिं जोंहा बे गामिनिनो गुवाबारि गामिनिनो माखासे हौवा माहारि दं बिथांमोननिफ्रायबो जों माखासे बाथ्रा मिथिनो लागोन जों फार्स्टआवहाय मादैमोननिफ्राय आब'मोननिफ्राय बाजैमोननिफ्राय जों मिथिना लाग्रोनि खुलुमबाय मादै बे गामिया गुवाबारि होनदों नामा ओमफ्राय बिसिडिसियाबो गुवाबारि नोंनि पाटगाव ओमफ्राय नोंनि नामा मा नाम मादै बैजु मा लिरो बसुमतारी दा मा बुंनो सानो दाथ' प्रमद बर' सारनि दैदेननायाव गासिबो लुगैनाय माबाखौ गासिबो मोनजोब्बाय ओमफ्राय अरुनदयाबो मोनबाय न'बो मोनबाय दालांबो जाबाय लामाबो जाबाय ओमफ्राय गासिबो वाटार साप्लाइबो जाबाय गासिबो गोदो बिदि मोनाखैमोन आरो दा मोनबाय आरो माने दा मोनबाय आच्छा बे लामाया जि दा नैबेयाव जों गसंना दङ बे लामाया कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दं ना होमबा ओमफ्राय बै दालां गैयै समावहाय गामियाव बेमार आजार जायोमोनब्ला ओनसोलाव बेमार आजार जायोमोनबा माबायदिमोन जोङो बिराद खस्थ' मोनोमोन आरो बिराद माबामोन जोङो एसेबो माबानि हाग्रामानि माबायाव जोङो जेबो मोनाखै आरो मोनमाराखै ना मोनाखै साथाबाबो मोनायाव रानो कम्बलबाबो मोनायाव रानो सोब जिनिसखौ मोनायाव रानोमोन आरो बिसोरो ओमफ्राय नोंसोर मोनाखैमोन मोनथ्राखै जों गोदोनिफ्रायनो बावनो दं अके दा लाइभ बेवहाय भिडिअ बानायनायावहाय अन दा रेकर्ड खुनु एडिट गैया आं मोनसे बाथ्रा सोंनो लुबैदों सेल्फ हेल्प ग्रुप गैया गैया दङ 25,000 चेकखौ मोनगोन ना मोनाखै मोनदों मिशनारि सिस्टेम मोनगोन ना मोनाखै अब्ला गुवाबारि गामियावहाय माखासे आइजो माहारिया मोनसे जांख्रिथाय बेनो जाबाय लामा बानायाखैमोन सिगां दा लामा बानायना होबाय प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा दालांबो बानायना होबाय बेनि थाखायनो गोजोननाय मोनदों आरो ना गोजोननाय मोनदों अके दे होमबालाय ना दे आंनिथिंजाय जोंहा बे गामिनिनो हौवा माहारि जोंहा आयंमोन दं आदामोन दं आदैमोन दं बिनि गेजेराव नैबे आयंजों आं माखासे बाथ्रा रायज्लायनोसै आयं फार्स्टआव खुलुमबाय आं बिएम सोदोब चेनेलनि सामलायगिरि आरो लोगोसे बिएम सोदोब चेनेलाव नोंथांखौ गिबियाव बरायनो थाग्रोबाय फार्स्ट अफ अल आं बेखौनो मिथिनो लुबैदों आयं नोंनि मुङा मा अके दा बे ओनसोलनि जि नोंसिनि गामिनि लामा जादों दालां जादों आरो नैबे फारसेथिंजाय आइजो माहारिया माखासे बाथ्रा बुंदों बिनि सोमोन्दै एसे फोरमायना होयोब्ला जोंनि जि भिउआर्स नायगिरि बिसोर माने जौगानायनि बा जौगायैनि बेनि सोमोन्दै मिथिनायनि जिनिसाथ' माने दा जे आइजो माहारिया बुंदों बिसोरनि बुंनाया गासिबो सैथोआनो जोब नोंगौ जोंनाव माने जोङो 17-18 बोसोर जानानै थांबाय सरकार बाहायब्लाबो जोङो माने जेबो लामा दालां जों मोनथ'नो हायाखैमोन दा जोङो नैबे प्रमद सारनि दैदेननायाव आरो दा बे बिटिआरनि दैदेननायाव माने बिटिआर गभर्नमेन्टनि दैदेननायाव जोङो माने लामाबो मोनबाय सरकबो मोनबाय आरो जोङो माखिनि मोननांगौ बेखौ मोनजोब्बाय किसानबो मोनबाय अरुनदया मोनबाय पिएम किसानबो अरुनदय बेखौ मोनबाय आरो फारसे जाहैबाय जोङो दा आइजो माहारियाबो माने आबाद मावनो सेल्फ हेल्प ग्रुपफ्राबो माने गावसिनि नांगौखिनि जिनिसफोरखौ मेसिन मोनजोब्बाय मारा होग्रा हालेवग्रा बेखौ जोङो मोननो हाजोब्बाय आरो बे दालांनि सोमोन्दै फोरमायदो जेनेबा बे दालां गैयै समाव माबायदि सोलियोमोन नोंसोरो लामा मोजां नङै समाव बे दालां गैयै समावथ' जोङो माने औवा हेबनानै जों थाबायोमोन जोङो माने गारि घरा सोलिनो बिराद जालामोन जों माने बबेबा समाव माने जोङो बेमारि लांनांगौब्ला जोङो दैखौ बारहोलायनानै जोङो बै बोरि जायगायाव गाखोहैनांगौ जायोमोन बै समाव माने खस्थ'जों भुगिनांदों आरो जोङो बे समाव दा माबायदि मोनगोन बायदि दा जोंथ' माने दाथ' जोङो माने जों मोनबाय मोजांखौनो मोनबाय जोंना दानि बिटिआर गभर्नमेन्टआ जोंना बे अरेन्ज सारा बेयो माने जोंनो हरबाय दालां लामा जों माने खोब खुसि जाबाय जोंनि नांगौ जिनिसखौ जों मोननानै थारमाने जोङो बे सरकारखौ जोङो अराय सम माने जों बरायनानै लागोन आरो जोङो माने बिसोरखौ जोंनि गोसोआव माने अराय सम माने
गोजोननाय थाबाय आरो माने गोजोननाय थाबाय आरो ओके बे बोसोराव नोंसिनि जायगायाव माने कुबेर फैदों माने ना कुबेर धोननि कुबेर बिदि गामियाव नङा होमबा दैनिबो फेसिलिटिस होबाय लामाबो दैबो मोनबाय दालांबो नङा होमबा आरो बिनि गेजेराव आइजो माहारिनि थाखाय सेल्फ हेल्प ग्रुप 25,000 मोनबाय आरो बिनि गेजेराव मिशनारिबो बायदिसिना मोनबाय दानिया मोनसे पार्टबाव 2020 मायथाइयाव 27 जानुवारि बे खालाराव मा होनदों मोनसे बिटिआर रेकर्ड जादोंमोन आयं मिथिगौ ना नोङो मिथिदा दा बै बिटिआर रेकर्ड जानायनि सिगां सोरनिबा न'खरावहाय गोबां बिदिनो दावराव दावसि बैनि न'खराव गोबां दावराव दावसि मानो होनबा फिसालाफोरखौ मोजाङै जोथोनै दोननो हाया आर्मि फैसि पुलिस फैसि अबेबा थाखुमासि बिनि सोमोन्दै आयंआ मोनदों जानांगौ मोनदोंना माबायदि मोनबै थासारि समा बे समावथ' माने खोब उसुबिदा जों माने थानो जानो खुनु सान्थि गैयामोन बे समाव ना बे समाव आर्मि पुलिस माने हाबबाय थायोमोन बुख्राब खालायफैयोमोन सोरखौबा जेनेबा माने बे हाग्रायाव थाग्राफोर थाफैयो समाय गथे दा बेफ्राव बोरै मोनथियो सोंफैयो नोंनाव बेबायदि मानसि थाफैदोंमोन बोरै जोंनो मानो खोन्थाहराखै बेफोरबायदि सोङोमोन आरो दाथ' बेबायदि परिबेक गैया दा गैला बेबायदि आबहावाथ' गैया अके दा बिराद शान्ति जाबाय आरो जों दा थेंक इउ आदा नों माबा मोनसे बुंनो खुलुमनाय थाबाय श्री लासित नार्जारी बिसिडिसि पाटगाव जोंनि बे गुवाबारिया माने बिराद माने डेभेलप गैयामोन जों नुनानै दा खोब गोजोननाया मानो गोजोनदों होनबा जोंहा लामा दालां ओमफ्राय ओरैहाय जेजेएमनि मोनसे कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दं बेबो बावैसोनि उनावहाय अपेनिं खालामगोन होननानै जों मिथिनो मोनदों आरो आङो बेखौनो आङो खावलायनोसो सानदों जे इसिबां खस्थ'नि गेजेराव जोंनि गुवाबारि गामिया जे दिनैहाय लामा दालां आरो सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा जे अनसुंथाइ मोनदों आरो मेसिनारि माखासे मेटेरियेल्स मोनदों दा बिनि थाखाय आङो बिटिआर गभर्नमेन्टखौ रोजा साबायखर होयो नोंनि थाखायबा दा जि मोनदों बिपिएफनि दैदेननाय समाव मानो मोननो हायाखैमोन बायदि जोंथ' बिराद बिथांमोनखौ लाजिनांथावसो जोङो बुंनो आं सानो दा बिथांमोनहा जोंखौ माने पार्टी हिसाबै जोंखौ बिराद नेग्लिजेन्ट खालामदोंमोन नाथाय बिथांमोना जे नेग्लिजेन्ट खालामदों नाथाय बिसोर नेग्लिजेन्ट खालामनायाबो जोंनि थाखाय माने गनायथाव नङा जिहेतु गनायथाव नङा होनब्ला बिसोर जोंनो मोनबो स्किम बा डेभेलपमेन्टनि मोनसेबो दिनैहाय सिनारि जों नुवाखै आरोखि 17 बोसोर जानायाव लागै नाथाय दिनैहाय बिटिआर जे गभर्नमेन्ट प्रमद बर' दैदेननाय बिथांमोननिया जे जोंनो लामा दालां बे बोसोरथामनि गेजेराव जे जोंनो होबोदोंबा बिनि पार्सेन्टेजआ बिसोरनो माने जिर'सो बुंनानै जों बिसोरखौ बुंनो हागोन नोंसिनि जायगायाव माने डेभेलपमेन्टखौ खालामथाराखै जों जिर'सो बुंनो हायो दा जोङो पार्सेन्टेज हिसाबै दा बोसोरथामाव जे जोंनो इसिबां डेभेलप होदों बेनि थाखाय आङो दानि जे इउपिपिएल सरकार दैदेननाय बिथांमोनखौ आङो बिराद हामलायो